लोगोफोर जोंहा दिनै सेरफांगुरियाव थांनो नागिरदों ब्लाड ग्रुप नायजानो नागिरदों बिसोरो स्कुलाव नांगौ नालाय ब्लाड टेस्ट खालामहैनो नागिरदों दा माबायदि फुनायाव गाबो नायनोसै नायलांबाय थादो नै बेबो थुजागोन ओरैबो दंजोबो आरो न' बै सासेया दंखायो आरो गाबो ना मायो नायलांबाय थादो नै बे सिङावसो खालामगोन आरो हाबनानै लाबाय आरो दा खोमसिथार बेयाव मा मुलि दङथाय नै थैनायनि मुलिसो बिना लांनांसिगोनलै लिजामा थैनायनि मुलि जागासिनो सोर थुजागोन दा नोंहा थुजा नाङा मामिया मोस्रोम जोनाय बायदि सायाखैना गावखौ सायाखै नोंहालाय मानो थुजाबावनांगौ जाखो नोंहा दंखायो 네, 들어봐. 자, 그래서. 아이디 이거는 뭐라고? Bye. Aray! Sayakhai. Iya gimana, Ma? Nih, bini tulang raya. Mandeng sana, Ma, sana nih. Mandeng sana. Lagi mau sampai lagi lana. Ini gini. Enggak kalian. Oh, grup fan. Ada yang kadang mah. Kasih mau grup dulu bisa. Let's go pacil lagi bisa. Belakang bang. Di sana kita biasa. Tadi aja. Tendang karbai. Karmasi. Jiwa nih kau sibuk wan menang nak. माबा मुलिहाय बे हाथायखौ खुङानो बारनलायखानाय मिथिबाय गिनाया आनैया हिजा खानो बुजाखै होग्रा जादों आंबो जागोन ना बाब्राब दांसे ini mumuna Jolly semua. Hadi kita naik dulu nih, lagi kalau dah. Dua sunjet. Power.
मम' जानो नागिरदों होलाय मा होनाय होनाय र' नि गिथाया जि गुदुं आरोना मा संख्रि आखाइजों हान आखाइजों Mari aku coba nih. Ini sederhana. Terus. Juga kan nanti terus. Ada gua saya mau dandan. Aja, begini lagi ya. Boleh. Kuat. Salah. Risas sedang risas. Kamu